सिङाव हाबनांगौ जायो नै लोगोफोर बेयाव जों बेयाव सिङाव हाबबावबाय बेयाव खुलुमनो दायो जों गोजौआव थांसैनि लोगोफोर बे गोजौआव मोनसे मन्दिर दंबावो बेयाव माने फुजा हैनो थांसै आरोना दा नै दायो लोगोफोर बे प्रसादखौ बे मोख्रानो होगोन आं दै मोनसे जाखांबायानो हनै हनै नै होसोबोदों नै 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 ओइ ओइ खारबाय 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 ओइ ओइ हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि लेंगुवेज स्पिकार ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय लोगोसे साफ्रोम नायगिरिफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय दा आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों लोगोसे आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ लोगोसे आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर दा नै नुदों जितु गेट नुदोंना बेयो जाहैबाय जोङो बे सिंजों थांनो नागिरदों आरोना माने सिंग्रि होननाय मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों आरोना बे सिंग्रियाव थांगोन जोङो दा लामाफोराबो जोबोर मोजाङै जाबाय लोगोफोर बिराद गुवार जाबाय दा बिराद गिदिर माने बिराद मोजां ओरैबायदि मोजां जाबाय नै खोनादों लामाया माने थाबनो मोनहैसै आरोना दा लोगोफोर बेनो मेन गेटआ जों थांसै बेनि सिंजों दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोरनि दायो जों गेट मोनबाय दा थांनोसै आरोना बे सिंजों थ' फाइनालि गाइस जों दायो फाइनालि सफैबाय जोङो दायो दा बारा गोजान गैलिया नै बिथिंनो दा बेनो सिंग्रि हाजोआ बेनो लोगोफोर नै गासैबो आरो नै बबेथिं थांनांगौ जोङो नै बिथिं थांनांगोन लोगोफोर नै बिथिं ससे थांबानो मोनबाय आरोना बिथिं दा लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो भिउआ मोजां जायगाया बिराद मोजां लोगोफोर नै हाजोफोरा थ' लोगोफोर दायो आं मोनसे जायगा देखायबावनो नागिरदों नोंसोरनो जायफोरा बे मेलायाव फैयोना सिंग्रि मेलायाव नै जायगाया बेनो गासैबो दै गोजानै लोगोफोर आरो फाथो बायदिसिना फोनाय दंजोबो गासैबो फाथो नै दैज्लां समाव माबायदि जायो लोगोफोर नाय आरो मेसें समाव माबायदि हाद्रि जायो नै बेयावनो गासिबाव बेयावनो मेला जाजोबो आरोना चित्रहार सार्कास बायदि बायदि बेयावनो जाजोबो दखान बायदि बायलाफ्राबो बेयावनो जाजोबो आरो मन्दिरा थाहैबाय नै हरैनो बेथिं थाहैबाय मन्दिरा लोगोफोर नै गासैबो दै गोजा जाजोबो बेयाव माने जों बेयाव फैनाया जाहोनानो जाहैबाय माने नोंथांमोन आं देखायनो सानदों माने जितु सिंग्रि मेलानि मन्दिर बेखौ देखायनो सानदों आरो लोगोसे जोंहा सानैजों माने फुजा होनो होननानै फैदों आरोना लोगोफोरनि बेयावनो माबायदि जायो भिडिअफोरा आरो जायफोरा नुवाखै फैबानो जाबाय मालाबाफोर फुजा होनो बायदिसिना होनो गोसोबा आरोना नै लोगोफोर बेफोर जिमान दखान दङ ना बे गासै फुजानि दखान गोजा बिबार बायदिसिना धुप सलाय साखि बेखौ मोनजोबो आरो बेयाव दा थांनि लोगोफोर रायहैनोसै जोंबो दा नै जों लाबाय नै बेनो गासै 80 थाखा लादों आरोना बेयाव गासै दा जों नै हाबबाय सिङाव नै बेनो गेटआ मन्दिरनि गेटआ आरो नै लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे जायगा देखायनो सानदों नै बेयाव ना बायदिसिना खासेवफोर नुयो दायो ओंखाराखै फिसा फिसा नै माफा मानै ओंखारदों आरोना आरो नै जों दायो बिथिं थांसै माने आथिं सुनानै मन्दिराव हाबनोसै आरोना जोंहा मेडामा आथिं सुबाय आरो आंबो सुनोसै थ' लोगोफोर दायो आं आथिं सुनोसै आरोना नैबेयाव आथिं सुनानै नैबेयाव माने केमेरामेननि देखायहर नैबिथिं माने खुगा सुनांगौ जायो आरोना एसे आख्लायनांगौ जायो हयथ' जों लामा ससेयाव माबाफोर मा जाबोदों मादों बेनि थाखाय खुगाखौ आख्लायनांगौ जायो आरो जोंहा आथिं सुनांगौ माने होनबाला लेथ्रा आथिंजों हाबनो जाया मन्दिराव एसेबाबो सुनांगौ माने मा गालाबबोखो माखो बहा मा लोगो मोनफैखो माखौ गाफ्लांबोखो बिनि थाखाय माने सुनांगौ जायो दा बिदिबा लोगोफ्रा आथिं सुनो
बिदिबा लोगोफोर नै जों मन्दिराव थांगासिनो नैबे मन्दिराव साखि जलायनोसै आरो नै मन्दिरा बेनो बे नङा माथो ओइ मोनसेयासो सरि बेबो आरोना बेयावबो नै लोगोफोर मन्दिरनि लकेसनफोरा फिसा फिसा मन्दिर माबा दंसोयो लोगोफोर दा देखायबावनोसैसो आङो दा एसे देखायनोसै नै लोगोफोर बेफोर गासिखौबो माने बेलेगा जलायना गालांजोब्बाय आरोना नैबे गासै साखि जलायग्रा आरो नै बेयावनो गासिबावबो बिबारा साखिखो दे नै दायो जोंहा रेडि जाबाय फुजानि हाबाफारिया नै जोंजोब्बाय ना जोंजोब्बाय औ नै बेखौ दामनोसै लोगोफोर नै गासिखौबो दामना होनोसै जाहाथे जोंनि गाबज्रिनायफोरखौ खोनासङो आरोना सिङाव हाबनांगौ जायो नै लोगोफोर बेयाव जों बेयाव सिङाव हाबबावबाय बेयाव खुलुमनो एसे गोसा गोसाब्रा दायो जों गोजौआव थांसैनि लोगोफोर बे गोजौआव मोनसे मन्दिर दंबावो बेयाव माने फुजा हैनो थांसै आरोना दा नै सिरिमान फैगासिनो गोजौ एसे गोजौ जायो लोगोफोर लोगोफोर मोख्राया नै नायगासिनो खाथियावनो दं जोंना भगबाना मोख्राया जोंखौ नायगासिनो नै नै दायो लोगोफोर बे प्रसादखौ बे मोख्रानो होगोन आं दै मोनसे जाखांबायानो नै होसोबोदों नै ओइ खारबाय ओइ बारस'नांदो हायाव थांनायखाय आं बारसिलायनो नागिरबावोब्रा बा जादों मबाइलखौसो सेवखाथ' नै मोनथारथ' नायथारदो दा नैबेयाव फुजा होनोसै जोङो नै सासे होगासिनो बिनि उनाव जों होलायनोसै आरोना गणेश बाबानि बे मुर्ति गणेश बाबानि मन्दिर आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नै जों दायो बाबा गणेशखौ जोङो खुलुमनो होननानै फैबाय जोङो नै जगार फुजानि बायदिसिना जगार पाति लाबाय आरो नैबेखौ नुदोंना लोगोफोर बे जाबाय अन्थाइनि ना अन्थाइनि दा बे अन्थाइनि लोगोफोर नैबेयाव होनोसै बाबा गणेशनि मुङाव सावबाय दा नै बिबार लानोसै जोङो बे आदसा बेयो अन्थाइनि ना हारसिंनो जानाय बियो मन्दिरा बियो मुर्तिया हारसिंसो ना बेखौ बानायाखै लोगोफोर नैबे हारसिंनो ओंखारनाय बियो हारसिंनो खुलुमग्रोनि आं लोगोफोर नै जों बेयाव फैलायबाय बेयाव धुप सावनानै गालांसै जोंहा नै भलेनाथ बाबा शिब बाबा दा बिथांनोबो धुप सावनानै गालांनोसै आरो नै बियो लोगोफोर नैबे साखि सावो आरोना नैबे जायगायाव दा जों सावदिनि दा धुपखौ लाबायनि लोगोफोर लोगोफोर काउ माता लोक्षि बिमा लोक्षि होनना बुङो बेखौ काउ मोसौनि मुर्ति बेखौ खुलुमबाय आरोना सासेयानो जोंहा थ' लोगोफोर बिदिबा जोङो फुजाखौ होखांबाय खुलुमखांबाय दा बेनिफ्राय जोङो थांनोसै दायो जों बिनिफ्राय बिदाय लानो सानबाय लोगोफोर दा भिडिअखौ माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव बुंहरदो आरो लोगोसे आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोफोर आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम अननानै प्लिज बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थागोन लोगोफोर दा बेखिनियाव दोननोसै लोगोफोर थेंक इउ बाय बाय